गासैबो कक्लाबारि समस्थिनि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। मैया फेसबुकआव हरखाब दाबलाय आंखौ माबा माबि बुंनायखौ आं नुनानै एसे खोथा बुंनो गोनां जानोसै। खोथाया जाहैबाय, आङो फैला बानायसो बायदि दाब्ला बायदि कुनु पलिटिकेल पार्टीनि लिडारबो नङा, वर्कारबो नङा, आरो आं दाब्ला बायदि ठिकादारबो नङा, आरो ठिकादार मावनोबो आं रोङा। दा थांनाय जेनेरेल इलेक्शनाव 2020नि जोङो बिपिएफखौ मरेल सापर्ट खालामदोंमोन। मानोना बे समाव बिनि आवगाय बिपिएफ सरकारानो 17 बोसोर खुंखाबायमोन नालाय सरकारखौ, बिटिसिखौ। बे हिसाबै देरहागोन साननानै जोङो बिपिएफखौ माने मरेल सापर्ट खालामदोंमोन। खाफाल गाज्रि, बे समाव इउपिपिएलनो बिथांमोना जेनबाय आरो जोंबो सारेन्डार जानो गोनां जाहैबाय। दा खोथाया जाहैबाय, इउपिपिएलआ दा सरकार दङ। सरकार दंब्ला सरकारासो समस्थिनि जौगानायफोरखौ मावगोन। आरो नै दा कक्लाबारियाव जा इलेक्शन जानो थांदों बे जाबाय बाइ इलेक्शन। आं एसे आवगायनो बुंखाबाय, सरकारा नै दा इउपिपिएलनि। जुदि जोंनि समस्थिया दावगानांगौबा सरकारासो दावगाहोगोन। जिहेतु सरकारा इउपिपिएल आरो बे समस्थिया माने इउपिपिएलनिखा, नङा होमबा? इउपिपिएलआनो देरहाखादोंमोन आरो नै दाबो इउपिपिएलआनो देरहागोन। दा समस्थिया दावगानांगौबा आं कक्लाबारिनि सासे भटार हिसाबै इउपिपिएलखौसो सापर्ट खालामनांगोन। आङो गुबुनखौ सापर्ट खालामबाथ' आङो जेबो खामानि मावनो हानाय नङा। आंनि थांखिया जाहैबाय मा, कक्लाबारि समस्थिया दावगानांगौ, उन्नति जानांगौ आरो जेथिंबो माने जै मै जानांगौ। बे हिसाबैसो आङो माने इउपिपिएलखौ मरेल सापर्ट खालामदों। आरो फेक्टर होननानै बुङोब्ला आंबो फेक्टर नङा, दाब्लायाबो फेक्टर नङा। दाब्ला आं लोगो नांनानैलाय आरो मेरला प्रबिन ओरैहाय मेरला एक्टर एक्ट्रेस लानानैलाय माथो जोङो फैला बानायसोखौ जोबोद रायहैदोंमोन। फैला बानायसोआथ' बे समाव हारसिंमोन। होमबा जों मानो बिपिएफखौ देरहाहोनो हायासै? सरकार दानानै होबाय। बेखौथ' आं बुंलायना, रायजोफोरानो बुंनांगौ। आरो आङो बे दाब्लाखौ आदै जायो नालाय, उन्दै गथ' बारा खोथा बुंनो रोङा बियो। बिना गोरोन्थिया बेनो जाहैबाय, बे सिरिसो थानांगौमोन, अलप सैतान देखायनानै, नङा होमबा? गावनि न' खाथिनिनो नै दानि माबाया केन्डिडेटआ बारि गंसेल' सिमा, बे बारिनिफ्राय जगत होनबा खोनायो। बे जाम्बाया बेजों ओंखारफायाबाबो सिरि थाबानो जायोमोन। अब्लाथाय बिपद आफद बे हेफाजाब मोनगौमोन ना बिनिफ्राय। दा बिदि आलाय सिलाय खालामना लाबाय। जायखिजाया आं बारा गोलाव बुंला, बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। उनफोराव गोनांथि जायोबा बुंगोन। आरो दा बिदि बाइक होबाय थानोबो सम गैया, जों खामानियाव गिदिंफैदो जेला खामानियाव गिदिंसै। आरो इउपिपिएलआ सरकार नैबे कक्लाबारि इउपिपिएलआ फिन देरहाफिनगोन, बियो इउपिपिएलनिखा होनबाय आं दहायनो। थ' बिदिब्ला रायजोफोर, हारिमुनि बेलायाव नोंथांमोननि सायाव दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारा माबाफोर नोंथांमोननो फोसावदों नामा? बेफोरखौ बे मोजां खौरां। जोंनि नैबे फाइनान्सियेल इयाराव बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव गंब्रै मिनि सिनेमा हल लुनानै होसिगोन। मोनब्रै जिल्लायाव गंब्रै सिनेमा हल बेखौ लुग्रोसिगोन बे बोसोराव। नेक्स्ट बिदिनो होलांबाय थागोन होनदों। लोगोसे जोंनो थाबैनो फिल्म स्टुडिअ'नि थाखाय बे मोनब्रै जिल्लानि गेजेराव 100 बिगा हा होनायनि खोथा बुंबाय बिथाङा, चिफ सारा। नै दा मावग्रोनो आन्था क'क्राझार टाउननि गेजेरावनो मोनसे बिल्डिङाव जोंनो माने फिल्म स्टुडिअ', एक्जेक्टलि फिल्म स्टुडिअ' नङा, मावग्रोनो हानाय इनडरनि खामानिफोरखौ मावग्रोनो हानाय मोनसे फिल्म स्टुडिअ' बानायना होगोन होननानै बुंदों बिथाङा। बेखौ इलेक्सननि उनावनो मावगोन बुंदों, बेनो आरोखि।